गसाइगावनि पद्मबिलाव गसाइगाव पुलिसा गंब्रै हटेलखौ थाला मारिदों। गसाइगाव 6/1/2022 गसाइगाव नोगोरनि साखाथियाव थानाय पद्मबिलनि करिम बाजाराव गसाइगाव महकुमा पुलिसा हरखाब सेबनानै गंब्रै हटेलखौ थाला मारिथेना होयो। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला पुलिसा करिम बाजारनि हटेल जमिलायाव हरखाब सिग्रोमग्रोयो। नाथाय हटेलनि बिगोमाया ट्रेड लाइसेन्सजों लोगोसे गुबुन गोनां जानाय हटेलनि फोरमान बिलाइ दिन्थिनो हायाखै आरो हटेल ताजआव ट्रेड लाइसेन्स दंमोनब्लाबो गुबुन फोरमान बिलाइ दिन्थिनो हायाखै। बेजों लोगोसे पद्माबिलनि गासै गुबुन हटेलफोराबो जेबो नांगौबादि फोरमान बिलाइ पुलिसनि सेबनायाव दिन्थिनो हायाखै। हटेल सालायनो थाखाय सोरखारि नांगौबादि जेबो फोरमान बिलाइ गथायनो हायैखाय गसाइगाव पुलिस थानानि बेंगिरि अमरज्योति बायलुं आरो साबकाटा आउटपस्टनि आइसि शिवा प्रसाद कलिता बिथांमोननि दैदेननायाव गासै गंब्रै हटेलखौ थाला बन्द खालामनानै सिल बुनानै मारिथेना होयो। खौरां दैथायगिरि फुंखा बरगयारि, गसाइगाव।